बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि थाद'नाय गैयि हाबा मावनाय। रनजित बसुमतारी बिथाङा सरकाराव फैनाय समनिफ्रायनो रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय गोबां लामा दालां बानायनानै होनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। थारैनो प्रमोद बर'नि दैदेननायाव रनजित बसुमतारीनि बिटिआर ओनसोलनि गासैबो बिथिङाव जौगाथायनि हाबा मावनाया गासै रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोन होदों। नंगौ, बिथां रनजित बसुमतारीया गावनि बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोम गामिनि जेंना एबा लामा दालां बायदिफोरखौ मावफुंनानै होबोगासिनो दं। थिग बेबादिनो गावनि बियाबनि एबा 14 नं सिरांदुवारनि सिङाव थानाय खुंग्रिं भिसिडिसिनि बरबस्ति गामिनि गोलाव बोसोर गाज्रि जाना थानाय लामानि जेंनाखौ मावफुंनानै होदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बरबस्ति गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला सोरबा लोमजायोब्ला साजायोब्ला देहा फाहामसालिसिम एबा फाहामथाय होनो लांनायाव गोबां जेंनाजों भुगिनांनो गोनां जायोमोन। नाथाय दा प्रमोद बर' आरो रनजित बसुमतारी बिथांमोननि अननायाव मोजां लामा मोननो हानानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समाव बे सरकारानो थायोब्ला जों जोबोर गोजोननाय मोनगोन होनना फोरमायदों बरबस्ति गामिनि रायजो राजाफोरा। दानिया फैदो बरबस्ति गामिनि रायजो राजाफोरनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंना लानि। तो आमार गाँवखन हल आमार बरबस्ति गाँव। तो आमार जोआ बछरे आमार ये बिटिआर सरकारोर माननीय प्रधान चिफ आमार प्रमोद बर' डांगरिया और लगते आमार EM रनजित बसुमतारी डांगरियार सहायत आमार एइखन रास्ताखन आमार बिगत 120-25 बछरमान हल, किन्तु आगन्तक बिगत सरकारत आमी पोৱা नासिलो এনেকুৱা सुविधा, किन्तु बर्तमाনত आमार बिटिआर सरकारखने प्रमोद बर' डांगरिया सार और लगते EM बसुमतारी रनजित बसुमतारी सारे आमाक एइखन रास्ताखन आमार बरबस्तिर परा सेलेका गरिलके 10 किलोमीटर अलरेडी आमार पकीकरण करि दिले। आमी निश्चय आनन्दित होइছো। आगन्तक आमी सरकारक एटुৱে कওঁ जे आरो आमार सৰু सुरा असुविधा आছিলে तो সেইবিলাক যাতে সহায় কৰি যায়, এইখিনি কৈছো। এতিয়া আগত সময়ত আমি হিনকা পোৱা নাছিল, এতিয়া বৰ্তমান ৰাস্তাৰ হয় কি গাঁৱৰ মানুহ এই ৰাস্তাৰ লগত কিবা আজি ক'ব গ'লে আমাৰ এইখন ৰাস্তাত আমি কমেও 70 পৰা 100টা গাঁৱৰ মানে ৰাইজে আমি এইখন ৰাস্তাত ভালকৈ আমি খোজ কাঢ়িব পাৰিছোঁ। আগতে এনেকুৱা আছিলে যাতে কাৰোবাৰ যদি বেমাৰ হয় এই ৰাস্তা দি আমি যাব নোৱাৰে, তেনেকুৱা এটা সমস্যাত ভুগিব লগা হৈছিল, কিন্তু বৰ্তমানত আমি একদম সুখী আৰু ছাৰক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰোঁ আমি ৰাইজৰ হৈ। আগন্তক যাতে আৰু এনেকুৱা চৰকাৰ যদি আৰু আমি আগন্তক দিনত থাকে আমি নিশ্চয় আমি সুখী হ'ম। ধন্যবাদ। आंनि बे गामिनि सासे सोद्रोमा जानानै आं बिटिआर सरकारखौ मान होयो। प्रमोद बर' सारनि अननायाव EM रनजित बसुमतारीनि अननायाव दिनै गुड अइलनि 10 किलोमीटर लामाखौ मोननो हानानै जों बिराद गोजोननाय मोनदों। स्कुलाव थांनो फैनो सुबिदाया जोङो दा सरकारा बानायना होनायाव बहुत मोजां फेसिलिटि जादों। दा नोङो बिजनेस मावनानै जानो थांलाय फैलाय खालामनो बेफार बानिज्यआव खामानि मावनो थाखाय दा जोंनि थाखाय बिराद सुबिदा जादों। फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारखौनो जोङो मोनफिनजानो लुगैयो। बिनि थाखाय जोङो हाजारसे जों बेखौ मदद होगोन। थांलाय फैलायनि थाखाय माबायदि सुबिदा जादों, ओमफ्राय लोगोसे नोंथांमोननि एरियायाव माबायदि डेभेलपमेन्टनि गोनांथि जाबावदों इयुननि समाव बेफोरखौ माबायदि बुङो? जोंनि बे एरियायाव डेभेलपा निस्सय सिगाङाव गैयामोन। दा दिनै बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो सिगांनि बायदि मोनसे लामायाव अन्थाइ थाइसेबो गोलैयै अलखदाव दंमोन। दा बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो जोंनि प्रमोद बर' सारा फारफ्रोमनि बिथिंखौ नायनानै बिजनेसावनो जा, फरायनायावनो जा, शिक्षायावनो जा गासिबो मेगना समानै नायदों। जों बेखौ अरायबो जोंखौ जे सरकारा अनदों, जोंबो बे सरकारखौ
निश्चय जोंबो हेल्प दं होननानै इयुनाव जों बेखौनो मदद होगोन होननानै आसा खालामो बबेनिफ्राय बबेसिम ओंखारलाङो बेयो नैबे बुहुर बस्ति जानानै बुहुर खजुबारि नर्थ खजुबारि सारागुरि आमिनपारा नारेंगुरि दाखोनगाव सामफागुरि दैगुदुं सेलेखागुरि बेयो 10टा 12टासो गामिया बाहाय बे गुडविल लामाजों बिराद सल्भ जादों आरोखि जों बेखौ नेक्स्ट आरो बेफोरबायदि फिसा फिसौ खामानि मावबावनांगौआव सरकारा जोंखौ माखासे थ्रुआव हेल्पखौ जों लुबैयो आरोखि मोनबेसे गामिसो लायसै बे लामाजों बाहायथ' 10-12टासो गामिया बेजोंनो थांलाय फैलाय खालामो